चैनल जों थ्रुयै बुंहरनाय जायो जायखि दोलो फैया बिसोरो मोनसे मा होनो बेखौ दलिल लाना फैफादों जोंनो प्रतिश्रुति होलांनांगौ बिसोरो उकिल लाना फैफादों मोख्राया जेरोखोम मोख्राखौ मा होनो बेखौ थालिर गोमोनखौ बिखौबो होनानै थगाया बिदि थगायगासिनो जों थगायजाला जों बेसेबां थगायजाबावो नोंलाय जायनो लंकायाव थांदों बेनो राबन जादों बेनि स्पिकार सानसे अबे दोलोआव दंमोन बे दा थांनानै हाजो थिखिनियाव बारखोनानै दंहैयो बियो समा बारा गोबाव गैथारला नाथाय आं गामिनि जानायखौ खावलायहरो गोख्रैनो थाबैनो जोंनि बे प्रब्लेमफोरखौ मावफुंना होफैयो अन्थाइ गारफैयो हेब्ला जों गोजोनगोन जों होगोन भट मानो होआ होखायो जोङो आरो अन्यथा बिदि जुदि महरखौ देखायग्रोआबा इलेक्सननि सिगां जों खिन्थु लेथेर फेथेर जाजोबगोन नायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय दा नोंथांमोना दि जों गामियाव हाखर हाला अभाब अभियोग बेखौ खबर लाफैदों बिनि थाखाय बिराद रोजा रोजा गोजोननाय थाबाय धन्यबाद दा नोंथांमोननि टिभि चेनेलनि सायावनो साखान्थियावनो नुबाय नोंथांमोनहा एखे जों गामिया 2 किलोमीटर डिस्टेंस गोलाव 128 घर परियाल दङ ओरैबायदि प्रब्लेम नोंथांमोननि सिगाङावनो नायदो नै सिङाव जों फुरा कारेन्ट पस्टखौ बनानै औवा बायनानै बेखौ बानायबाय 128 जन रायजोआ ओंखारनानै औवा बायबाय ट्रेक्टर गंसेयाव 500 थाखा करि जों रोगा होबाय बे खमसे खम बहुत थाखा थांगोन जोंहा 30 ट्रेक्टरसो दहायबो नोंथांमोना बैथिं नुबोबाय 500 थाखा पार ट्रेक्टर दा बेफोरखौ जोङो बे फैसाखौ जोंनावथ' फान गैया जोङो प्रत्येक न'खरावनो जाय जेसेबां हायो जोङो सावरायलायनायनि गेजेरजों खांलायलायदों जाय जेसेबां हायो सोरबा हानाया बांसिन हरबाय 1000 2000 हरबाय सोरबा न'खर मोजांफ्रा जाय हायाखै 500 100 200 बाबो जों गनायनानै नाजावदों गोरिब खामला मावना जाग्रानिफ्राय जों अबेनिफ्राय एथ'ग्राम मोननो दा जों रायजोयैनो खाथिदों एथ' सान्दुङाव ओरैबायदि जोङो प्रब्लेम लोमजानाय साजानाय डिलिभारि केस जायो एम्बुलेन्स न'सिम थाङा खुनुरोखोम आइदै आइया होननानै थेलाजों लाबोनांगौ एम्बुलेन्ससिम बे खाथियावनो एम्बुलेन्स दोनफैयो जोङो दा सिन्था खालायदो जों एथ'ग्राब सोरखारनि सायाव खावलायबाय जों थांबाय जों ब्लकआव थांबाय PGDC आव थांबाय EM-नाव थांबाय MCLA-फोरनाव थांबाय रावबो गुरुत्व होआ खोमाखौ खोनानानैबो खोनायै बायदि बेंगा बायदि बिसोर थायो मेगन नुनानैबो खाना बेफोरबायदि थायो दा ओंखायनो जोङो खावलायो 80 बोसोरनि बारा जाबाय भारत उदांस्रि जानाया आजि बेसेबां 76 बोसोर जालांबाय होमबा जोङो एथ' खाथियाव जोंनाव TD ब्लक नामावल' ट्राइबेल एम्बुलेन्स ब्लकनो बियो ट्राइबेल TD ब्लक क्र'ड थाखा फैयो बेहाय TD ब्लकआव होमबा जोङो 1 किल'मिटारल' डिस्टेन्स दं नामजेपारानिफ्राय बर' बाजार ब्लकसिम होमबा जोङो बर' बाजार खाथियाव साखान्थियाव थानानै होमबाथ' जोङो बै दुवार जिथु दुवार होनाबा साखि बेनि सिङाव खोमसि थिग जोंना बे सिं खोमसि जाना दं एथ' खाथियाव नुनानैबो नुयै बायदि थानायखौ जों बिराद दुखु मोनो रायजोफ्रा भट नांगौबा भट समाव बिसोर लोब फैगोन मोनफ्रोमबो दोलोनिफ्राय पाब्लिकखौ जाम्बा जाम्बि गामियाव मावो दामलानानै जाग्रा बे पाब्लिकखौ बुरखा फैगोन 500 थाखा 600 थाखा सोरनोबा जौ लोंनो होलांगोन बेबायदि बुरखायो खिन्थु एबार जायखि दोलोनि मानसि फैया गामिनिफ्राय एसे गोख्रोङै आङो नैबे नोंथांमोननि मिडिया चेनेलजों थ्रुयै बुंहरनाय जायो जायखि दोलो फैया बिसोरो मोनसे मा होनो बेखौ दलिल लाना फैफादों जोंनो प्रतिश्रुति होलांनांगौ बिसोरो उकिल लाना फैफादों मोख्राया जेरोखोम मोख्राखौ मा होनो बेखौ थालिर गोमोनखौ बिखौबो होनानै थगाया बिदि थगायगासिनो जों थगायजाला जोंबो जाम्बाबाबो लिरनो रोङाबाबो
माबाबा आसि नादाम लाग्राबाबो जोङो बे जाम्बा नंला जों बुजिजोब्बाय एथ' बोसोर 76 इयार माबा जाबाय बेसेबां थगायजाबावो जोंलाय जायनो लंकायाव थांदों बेनो राबन जादों पलिटिकेल लिडारफोरखौ मा होनबावनो साला मोख्रा बुन्दासो बिसोरो बै दालायनिफ्राय बै दालाय बै दालायनिफ्राय बै दालाय बास्लायलायो गिदिर गिदिर लिडारा साला बास्लायलांदों दिनै होननो थाङोबा जोंहा लकसभा एसेम्ब्लिनि स्पिकार सानसे अबे दोलोआव दंमोन बेयो दा थांनानै अबाव हाजो थिखिनियाव बारखोनानै दंहैयो बियो थिग बिदिनो बहुद बिनि गाहायाव माखासे बहुद दं नाम बुंला जोंनि माबायाव दङ मा होनो बेखौ जोंनि केमेरा फटकआव गोसोनि दा गभर्नमेन्टनिसिम बेखौनो जों दा जिथु बर्थमान सोलिबाय थानाय सम दंबावो एसे समा बारा गोबाव गैथारला नाथाय आं गामिनि जानायखौ खावलायहरो गोख्रैनो थाबैनो जोंनि बे प्रब्लेमफोरखौ मावफुंना होफैयो अन्थाइ गारफैयो हेब्ला जों गोजोनगोन जों होगोन भट मानो होआ होखायो जोङो आरो अन्यथा बिदि जुदि महरखौ देखायग्रोआबा इलेक्सननि सिगां जों खिन्थु लेथेर फेथेर जाजोबगोन बिबेक भट होगोन जों जोंनि अधिकारखौ रावबो सेनो अधिकार गैया हाया बे पार्लामेन्टारि राइटखा संबिधानाव लिरनाय दंखायो रावखौबो थुग्लिनानै बे होनांगौ होननानै बुंनाय बेफोरखौ खानांगोनसो जों एबार बिदि बुरखाय फैग्राखौ खागोन जोङो एबार रायजोयैनो खमाजों बुजिगोन खमा जोलाजों आं मा बुंबावनो बेनो गोजोनबाय